गिबियावनो जोंनि खौरां नायगिरि बिथांमोनसिम साबायखर थाबाय। नोंथांमोननि चेनेलजों जों बेखौनो फोरमायनो सानोदि जोंहा दिनै जोंहा सेथि हाबाफारिमोन। बे सेथि हाबाफारियाव जोंहा जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय मानगोनां बिटिसिनि EM Augustus Tigga सार बिथाङा सफैदोंमोन गिबि दरखंखौ बेखेवनाय हिसाबै। बिनि उनाव जोंहा जोंनि बाखि जोंनि साहित्यनि मुसलपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोनजों गोबां जोंहा डिलिगेट बायदिसिना जाना थांबाय। दा बिनि उनाव जोंहा अखानायै गाबोन जोंहा 16 नभेम्बर, बे 16 नभेम्बराव जोंहा बर'नि बा थुनलाइनि जोनोम सान, बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै जों गाबोन देंखो मोनाबिलि खालामनाय जादों। बे देंखो मोनाबिलियाव जोंहा जोंनिनो जाखांफुनाय लाइमोनफोर जेरैहाय आलबिनस्टन बर', गरेस्वर, आरोबाव अनिल मुसाहारि, जाय बिथांखौ बर'नि उदित नारायण होननानै बुंनाय जायो, बिथाङा जोंनि देंखो मोनाबिलियाव नुजाफैगोन। बिनि थाखायनो जोङो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ जाहाथे लैहोर लैहोर फैनानै नैबे जानो गोनां फैगौ कालसारेल नाइट बेफोर बिथिङाव बा जोंनि हाबाफारिफोराव नुजाथिफैयो, बेखौनो जों नोंथांमोननि चेनेलनि दारै जोङो फोरमायहरनाय जाबाय। गोजोन बेवहाय जोंहा बेखेवगिरि महर हिसाबै जोंहा जोंनिनो बारग' EM बिथां आगस्टस टिकाया बेखेवगिरि महरै सफैगोन। बिनि उनाव गाहाय आलासि हिसाबै दङ जोंहा भद्रेस्वर दैमारि, भुटानिस गल्ड मेडेलिस्ट ना, गल्ड मेडेलिस्ट बिथाङा भुटान हादोरावसो गल्ड मेडेलिस्ट, बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन। आरोबाव रतन मामोन साहित्यनिफ्राय जोंहा गोबां गोबां जोंनि मेलेमजिबि बुद्धिजिबि बिथांमोना नुजाथिफैगोन। बेखिनियानो। जों सानो जिहेथु जोंनि नैबे गामिनिफ्राय जिहेथु जोंनियाबो गोदोनिफ्राय साहित्य हिसाबै बर'फोर जोंहा बर' फरायनाय बायदिसिनायाव जोंहा दिनैहाय गोग्लैसोनानै दंमोन। मानो होनना बुङोबा दानि जुगाव जोंनि बर' मिडियामखौ फरायनाया खम जाबाय। जाहाथे उनफ्राव जिहेथु जोंनिया बर' मिडियामाव फरायहोयो, बेखौनो जों दिनै बेखौ नोजोर होनानै नैबे जोंनि गामिनिफ्राय जों खुंनायखौ लाबोनाय जादों आरो।